गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो नोंथांमोन साफ्रामखौबो बे फुंबिलि समाव बे दसे समखौ इसोरनि बोसोन खोनासंनायाव होनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रामनोबो बोर आरो आशीर्बादखौ होथों। आं बोसोनखौ फरायनो लादों जन चैप्टार 8 verse 44। नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसोबादि मावनो नागिरो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा। जेब्लायबो बियो नंगौआव थाया, मानोना बिनियाव नंगौआ गैया। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै, मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा। बे नोरोगखौ इसोरा मानसिफोरनि थाखाय बानायनाय जायाखै, बे नोरोगा मोदायफोरनि थाखायसो। नाथाय नोंबो बे सैताननि आखल आखुजों सैताननि खामानिखौनो मावबाय थायोबा लोगोसे नोंबो थांगोन। मानोना गाज्रिनि बिफाया सैतानासो, नंखायनि बिफाया बे सैतानासो, आरो जायनि जाहोनाव बोसोना क्लियारलि बुंखादों सैताना नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा होननानै। जुदि सैताना नंखायनि बिफाबा आरो नों नंखायखौनो बुंबाय थायोबा, थगायबाय थायोबा, नों सोरनि फिसा जाखो? खायफा हिनजावफोरा बुङो नखर जानायाव एसे एनै थगायाबानो जाया होननानै। बोसोनाथ' बुङाखै, इसोराथ' बुङाखै नोंखौ एसे एनै थगायनाया जेबो नङा होननानै। पापाखौनो गिदिर फिसा साइजजों खोथा गैया। नों मानसि सिथारोब्लाबो पाप, सिखाव खावोब्लाबो पाप, आरो थगायोब्लाबो बे पापानोखा। मानसि सिथारब्लाबो नों नोरोगावनो थांखागोन, सिखाव खावोबाबो नोरोगाव थांगोन, आरो थगायोबाबो नों बे नोरोगावनो थांगोन। मानोना नंखायनि बिफाया सैतान, आरो दिनै नों जुदि थगायोबा नों बेनिनो फिसा। बिफाजों लोगोसे नोंबो नोरोगाव थांगोन, बिफानि जायगायाव। दिनै गोबाङानो बेबायदिनो बायदि रोखोमनि खामानिफोर मावो, नाथाय गोबाङानो सोरनिबा थगाय थसि फैसाफोर जायो, थगाय थसि खालामनानै सोरनिफ्रायबा लुथियो। आरो खायफा 10 थाखा लानांगौनि जायगायाव 20 थाखा लायो, 50 थाखा लानांगौनि जायगायाव 100 थाखा लायो, थगायो रोङिफोरखौ। अब्ला नोंथाङा दिनै सोरनि फिसा जाखो? दिनै नों गावनो साननानै नाय, WHO नि मथेबा, वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशननि मथेबा, फिसा मासे थाम्फै अरनानै बोसोराव 20 लाख मानसि थैयोबा, नोंनि बे फिसा थगायनाया नोंनि आत्मिक जिउआव बेसेबां गोहोम गोग्लैगोन? फ्राय ख्रिस्टियानफोरानो सिरियास लाया थगायनायखौ। नाथाय बे फिसा थगायनायानो दि नोंनि नखराव, नोंनि लाइफआव जायगा होगासिनो दं सैताननो। साननानै नायदों ने नों मालाबा बेखौ? थगायनाया मोनसे फिसा जानो हागौ, नाथाय बेनो दि नोंखौ सैताननि रायजोनि खालामोबा। गोसो थोनाय सेंग्रा सिख्लाखौथ' बुंनोनो नाङा, सानसेयावनो खैबारबा थगायलायबाय थायो। नङाबाबो नंगौ खि नंगौ, नंगौबाबो नङा खि नङा। दसेनो बेजों मोजां मोनलायो, दसेनो बेखौ थगायो, दसेनो बैजों मोजां मोनलायो, दसेनो बैखौ थगायो, ओरैबा ओरै। अब्ला जाखोना जादिया नों सैताननि फिसा? अब्ला जाखोना जादिया नों नोरोग रायजोनि? मानोना थगायनाया नोंनि खुगायावनो खासै। लाब गैया नों जेसेबां बाइबेल फराय, जेसेबां आर'ज खालाम, जेसेबां गिर्जायाव थां, नोंनाव जुदि थगायनायानो दंबाय थायोबा। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों इफिसियाननि लिरनाय 4:25 पदआव, बेनिखायनो सोलिनायखौ गारनानै साफ्रामबो गावनि लोगो फोथायग्राफोरजों नंगौखौल' बुंदो, मानोना जों बयबो ख्रिस्ट'नि मोदोमनि अंगफोर जाबाय। बे इसोरा जाबाय सासे सैथो इसोर। बे आफानियाव नंखाया गैथारा, आरो बे नंखायखौ थगायग्राखौ मोजां मोना। बेनिखायनो सैथोआव थाबाय, सैथोआव गसं, नंगौखौल' बुं।